हेल' लोगोफोर, अमृत ब्रिक्सा आन्दलननि सोमोन्दै आं फिन खेबसे बे भिडिअखौ लाबोफिननाय जाबावबाय। मानो होनबा लोगोफोर, नोंथांमोना मिथिखायो दिनैनि दिनाव 12 बाजिसिम 9थानिफ्राय 12थासिमहालागै जोंहा मोनसे सेल्फि प्लान्टजों लोगोसे दंफां फुलिजों लोगोसे फट' माने आपल'ड खालामनानै हरनायनि खोथा दंमोन। स' अरिजिनेल प्लान्टखौ गायनो मोनाखैब्लाबो बारिनि जिथु जिखुनु बिफां, थाइजौआनो जा, लिचियानो जा, बायदि बायदि रोखोमनि दंफाङानो जा, जास्ट नोंथाङा दंफां फुलिखौ माने ओरैनो गायनाय बायदि देखायफ्लानानै जोङो माने मोनसे डेम' हिसाबै दिनैनि फट'खौ दिनै माने आपल'ड खालामनो हरनो गोनां खोथा दंमोन, नङा होमबा? 12थानि सिगां बा 12थानि उनाव दाबो माने खालामगासिनो गोबाङानो। स' गोबाङानो माने आंनाव मेसेज हरदों, फनबो हरदों जे फट'खौथ' जों साफायबाय, साफायनानै जेब्ला टाइटेलबो लिरबाय, लिरनानै जेब्ला जों आपल'ड खालामो अब्ला ल'डिं जायो आरो माने नेटवर्क फेल देखायो, माने जायाखै। लोगोफोर, बिनि सोमोन्दै आं फंनैसो बे भिडिअनि गेजेरजों आं बुंनो सानदों। लोगोफोर, जेब्ला जोङो गावनि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बारजों जोङो लगिन खालामनानै अटिपि होनानै जोङो लगिन खालामोब्ला जोंनि आइडिया गेवो, एड्रेस गासिबो श' जाजोबो। बिनिफ्राय आपल'ड फाइलाव जोङो क्लिक खालामोब्ला जोङो टाइटेल होनांगौ, दंफांनि नाम, ओमफ्राय दंफांनि नाम होनानै माने फटक साफायखानानै दोनदों नालाय नोंथाङा गेलारियाव, ओमफ्राय नोंथाङा गेलारिनिफ्राय फटकखौ जेब्ला आपल'ड खालामो अब्ला नोंथाङा स्क्रिनाव आं स्क्रिनशट देखायलांबाय थागोन। जेब्ला बेफोरबायदि आपल'ड जायो, जेब्ला नोंथाङा बे अपेन केमेरायाव क्लिक खालामनानै नोंथाङा डाइरेक्टलि साफायनोबो हायो, बाट अपेन गेलारिनिफ्राय जोङो फट'खौ जेब्ला थिखांनानै आपल'डआव क्लिक खालामो, अब्ला आपल'डआव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि ल'डिं जाबाय थायो। बे ल'डिं जाबाय थायो लोगोफोर, ल'डिं जाबाय थायो, जोबोद गोबावसिम ल'डिं जाबाय थायो। आरो जुदि बायसान्सआव जुदि नोंथांना आपल'डआ कमप्लिट जादोंब्ला बेफोरबायदि नोंथांनाव बेफोरबायदि आइडि फैगोन जे image has been upload successfully, thank you, your plan ID, बेफोरबायदि फैगोन, माने नोंथांना साक्सेस जाबाय आरोखि। आरो गोबांनानो जायाखै, आरो बियो माने 10था 9थानि सिगां खालामनायफ्रा बेफोरबायदि साक्सेस जादों। आरो दा जिथु रिसेन्टलि खालामगासिनो बिथांमोना साक्सेस जायाखै, बिथांमोना देखायदों something went wrong, please try again after some time network required fail, बेफोरबायदि देखायगासिनो। माने जोबोद गोबां टेनसन जागासिनो, आंनाव फन हरगासिनो, मेसेज हरगासिनो, मानि थाखाय बिदि जादों होननानै। लोगोफोर, बे प्रब्लेमा नोंनियावल' नङा, आंनियावल' नङा, गासैनावबो दा रिसेन्टलि जाय बायदिया बे अमृत ब्रिक्सा आन्दलननि जिथु एप्लिकेसनखौ इउस खालामगासिनो बिथांमोनाबो जायाखै। जादोंब्लाबो 100 जनाव सासेना जानो हागौ, बाट गासिनाबो जायाखै। बेखौ गोजौनिफ्रायबो बेखौ मिन्थिखादों जे आपल'ड खालामनाया जायाखै। मानो होनबा गोबां हाजार हाजार मानसियानो बे एप्लिकेसनखौ ट्रेक खालामगासिनो। स' जोंना सार्भार डाउननि थाखाय बेफोरबायदि प्रब्लेमा जादों। लोगोफोर, सिन्था खालामनाङा, नोंथांमोना बेखौ कमप्लिट आपल'ड खालामनोब्ला, साक्सेसफुल खालामनोब्ला बेखौ दा बेलासियाव ट्राइ खालाम, आदारवाइस नोंथाङा गाबोन फुङावसो ट्राइ खालामनांगोन, 9थानि सिगां फुङाव जिखुनु फट'खौ साफायनानै दोन, जानला मोनला बारिनि दंफांफोरजों थाफानानै साफायनानै दोन। जास्ट बे डेम'सो, बे थाबाय थाया। जेब्ला बिफां फुलिया मोनफैगोन, जायनाव मोनफैदों बे अरिजिनेल बिफांखौनो साफायना हरजायो, बे जेबो नङा। बाट जायना बिफाङा मोनफैयाखै बे बारियावनो थानानै गावनि बिफांजों लोगोसे फट' साफायनानै दोनखा, बिनिफ्राय गाबोन फुङाव आपल'ड खालाम। आपल'ड खालामोब्ला साक्सेस जागोन आरोखि। आरो बियो ओरैनो जानला मोनला बारिनि बिफांखौ आपल'ड खालामनाय फट'आ बे थाबाय थाया, जास्ट डेम'सो बियो। जास्ट नोंथाङा मिथिहोदों जे आंबो बेयाव बाहागो लादों, जास्ट माने आंबो बिफांखौ गायनो मोनगोन होननानै, बेफोरबायदि माने मोनसे डेम' हिसाबै नोंथांखौ खावलायदों आरोखि, दिनैनि दिनाव बेफोरबायदि फट'खौ आपल'ड खालामनांगौ होननानै। स' गोबाङानो आपल'ड खालामदों, गोबाङानो फट' साफायनानै ट्राइ खालामगासिनो दाबो, दा बिथांमोना जायाखै। माने बे नेटवर्क इसु, सार्भार डाउननि थाखाय बेफोरबायदि जादों। बे प्रब्लेमा बयनावबो जादों लोगोफोर, ओंखायनो सिन्था खालामनाङा। गाबोन फुंहालागै बे आपल'ड खालामनाया जागोन, नोंथाङा गाबोन फुङाव ट्राइ खालाम। मानो होनबा गोबाङानो ट्रेक खालामदों, बेनि थाखायनो जोंना बेफोरबायदि प्रब्लेमा जादों, बेखौ जेबो टेनसन लानाङा। अके लोगोफोर, अब्ला नोंथांमोना सिन्था खालामनाङा। आं बे भिडिअआव बेखिनिखौनो आं बुंनो नोंथांमोननो दसेनि थाखायब्लाबो आङो बेखौ जनायनो थाखाय फैदों। अके लोगोफोर, अब्ला भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आरो भिडिअखौ हायोबा शेयार खालामनानै हो, जाहाथे मिन्थियैफ्राबो मिथिथों। अके, अब्ला लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.